बाहाय जोङो बे गासैबो 25 जे रेस्ट्रिक्टेड हलिडेफोर दङ जों बिनि सोमोन्दै गासैबो सावरायाखै नाथाय माखासे आफादफोरजों आरो गोरों गोराफोरजों मख'जानाय जोंनि नोजोरावबो गोलैनाय बिसेस करि जे मोननै सान आरोखि मोनसेया जाहैबाय देसि आर्ली मैच डे लिगेसी अफ देसि अरिजिन बे 4 एप्रिल खालिनि रेस्ट्रिक्टेड हलिडे आरो लोगोसे कलिताफोरनि थाखाय प्रागज्योतिष दिवस बेखौ 22 डिसेम्बर खालि होनायखौ जोङो सावरायदों मानोना बे मोननै बाथ्राया जोंनि बर' माहारिनि जायखौ जों गेरेमसा खालामनो थाखाय नाजागासिनो दङ हाजार हाजार मानसिया जिउ गोमाजाबाय जों बयबो मिथिगौ जोंनि बर'नि जारिमिना मा आरो जोंनि गुदिया सोर दा बेखौ मिथिसेयावबो बा मिथिनानै जों दि एथ' दावगाबोबाय हरखाबनो दा एथ' गोजौआव फैखांनायनि उनाव जों जुदि गावनि अरिजिनखौ मालायनि मुङै जुदि जों एरख'नानै होयोब्ला होमब्ला जोङो बर' माहारिया बहा थागोन बे जोंनि कनसार्न आरोखि दा बेनिखायनो गुबुनफ्रा मा होनदों मा होना जोंहा बेखौ बारा नोजोर होनांगौ बाथ्रा गैया खिन्थु बर' समाजाथ' बुंनो थाङोबा माहारिनिनो बे सिनस्रि बादि बे हिसाबै जोंनाव मोनसे सेन्स फैदों जोंनाव मोनसे गोसोआव फैदों जे जों बिनि सोमोन्दै बुङाबालानो जों थानो हानाय नङा मानोना खुंगिरि बिथांमोनहा माबोरै साननानै बेबादि पार्टिकुलारलि बे प्रागज्योतिष डे होननानै प्रागज्योतिष दिवस होननानै बे पार्टिकुलार मोनसे कलिता माहारिसानो माबोरैहाय मुं खारिनानै होखो जों बेखौ बुजिनो हायाखै आरो बिनि थाखायनो जोङो बेखौ मोजां मोनाखै सोंखारिदों होननानै बुंनो गोसो गैया जों नाथाय बेखौ मदद होफानो हानाय नङा आरो बिनि थाखायनो जोङो बेखौ जाहाथे खुंगिरिया बे बाथ्राखौ आरो बिसार खालामफिननानै उइद्र' खालामफिनो जों बिनि थाखाय खावलायो मानो होनोबा आं बुंदेरनो लुगैनाया बेनो जे जोंनाव दा जारिमिननि जोबोद गोनांथि दं बर' माहारिनि जारिमिन बेबादि जोंनाव दासिम गैया बुंनो थाङोब्ला आं देखायनो लुगैदों नोंथांमोननो बावैसो नैबे रन्जित शेखर मुसाहारि बिथाङा लिरनाय बिथाङा बर'नि मुंख'जाथाव IPS मोन आरो बिथाङा मेघालयनिबो गभर्नरमोन जोबोद रोंगौथि गोनां मानसि बे रिडिस्कभारिं हिस्ट्रि अफ आसाम बे बिजाबखौ बिथाङा दिहुनदों बियो जेनेरेल मोनसे बुरुन्जि बियो बे बर'फोरनिल' स्पेसिफिक नङा आसामनिनो बुरुन्जि आरो लोगोसे नैबे बे बिजाबा इंलिसनिमोन महाराजा पृथु होननाय रक्तिम पातर लिरदों बेखौ इंलिसनि जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटिनि बियो बेखौ असमियानि ट्रेन्सलेट खालामदों आसामनि प्रकाशन परिषदआ दिहुनदों असमियावहाय दा बे गांनै बिजाबा लेटेस्ट जोंनि आखायाव दङ आरो बेजों लोगोसे नै दा हिराचरन नार्जिदारि होननाय बेंगलनि बिथाङा सासे हिस्ट्रियान बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बड' हिस्ट्रि रिसार्च फरामनि जानानै बर'नि मोनसे जारिमिन लिरगासिनो दं हिस्ट्रि अफ आसाम पार्टिकुलारलि बड'स आरोखि आं बिथांजों इन्टारेक्ट खालामनानै मिन्थिनाय मथे बिथाङा प्रि हिस्टरिकनिफ्राय आरम्भ खालामनानै ओरैहाय बे नैबे पृथु बिसोरबो दंजोबो गासिबो आरो बिनिफ्राय बे प्रागज्योतिष कामरुप घटोत्कच नरकासुर बे गासिबो जे बर'नि जे गुदिफोर म्लेस राजा म्लेस बंस'नि जे मानसिफोर बिनि सोमोन्दै बिथांमोना मख'दों आरो बेफोर गासिबो रोखा रोखा फोरमान थासेयावबो जे बे प्रागज्योतिषपुर जाय जोंनि बर'निनो गुदि प्रागज्योतिषपुर माने दानि गुवाहाटियाव ओरैबायदि मोनसे जायगा गैया जेराव बर'नि नेरसोन गैया नों जायगाखौनो होन मानसिफोरखौनो होन बर'फोर आरो दैखौनो होन गासिबो बर'नि नामजों सारा भारत माने आसामावनो बेबादिजों दा बेबादि थासेयावबो साना हौवानो एथ' सेन्सिटिभ माने इस्युखौ माबोरैहाय हठात बेबादि खालामखो बियो डेफिनेटलि एक्सेप्टेबल नङा जों बेखौ नाजावनो हाया आरो जोङो जे एफा गिदिर इस्यु बियो एफाराब माने नांजाबनाय जोंनि समाज आरो माहारिनि इन्ट्रेस्टखौ लानानै जोंनि माखासे माहारि आफादफोरा दाबो बिनि सोमोन्दै जेबो बुङिया एसे सोमोनांथाव बाथ्रा मानोना जुदि जों सानदोंबा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बे जे गेरेमसा बर' माहारि दानायनि सिमां नुनानै एथ' गोजान फैदोंबा होमबा बे प्रागज्योतिषपुर गुवाहाटिखौ जुदि जों मारैनो एंगारनानै होनांगौबा जों माबोरै बे गेरेमसा माहारिखौ दानो हागोन जोंनि
मोनसे मोनदांनाय बा सोंनाय बियो आसलते दा बेनिखायनो जों बिनि सोमोन्दैबो रायखांफानो लुगैनाया बेनो जे जोंनि मानिनां खुंगिरि बिथांमोना बे जिनिसखौ जाहाथे रिभिउ खालामो आरो बेखौ उइथड्र खालामनानै लायो आरो बेबादि खालामनानै जाहाथे जोंनि गेजेरावनो फोरसा-फोरसि गावस्रानाय लाबोनो नाङा बे जोंनि खावलायनाय। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया। रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय एचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा एचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन-सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।